Hello friends, borebai Bodo job info official YouTube channel da finally admit नोंथांमोना download खालामनो हासिगोन लोगोसे status नायनो हासिगोन बेनो जाबाय MTS आव आरो लोगोसे गुड न्यूज़आ बेनो गोबाव समनिफ्राय नेबाय थानाय बेनो जाबाय आसाम पुलिस फिजिकल टेस्ट नोंथांमोननो गोबांथार कम्बाइन रेलिनि अफिशियेल नोटिस फैबाय दा बेखौ नोंथांमोना मोनखाबाय आं गोबांथार माने बिजियाव दंमोन बेनि थाखायनो भिडिअ खालामथवाखैमोन दा नोंथांमोना बयबो फुल जस जाखादों आरो लोगोसे फिजिकल टेस्टनि थाखाय रेडि जागासिनो दङ मानोना नोंथांमोननि साख्रिया देग्लाय फैगासिनो दङ जायनो खस्थ खालामदों नोंथांमोननि साख्रिया फैगासिनो दङ कनस्टेबल एबिओबि एपिआरओ ड्राइभार मेसेन्जार गोबां रोखोमनि प्लास एसएससि एमटिएस सेन्ट्रेल साख्रि नोंथांमोननि ग्रुप डी हिसाबै नोंथांमोना मावनो मोनहैसिगोन स' बेखायनो एसएससि नि अफिशियेल साइटआव फैग्रोबाय आरो बे एग्जामा नोंथांमोना मेसेज मोनखादों बेबायदि आरो बे एग्जामा 30 सेप्तेम्बरनिफ्राय जागायसिगोन बेखायनो एडमिट नोंथांमोना क्लिक हियाराव थुनाय लोगो लोगो बेनिफ्राय डाउनलड खालामनानै लानो हासिगोन दा बे जाबाय दिनै 19 सेप्तेम्बरनि बिग आपडेट अफिशियेल नोटिस बेनो जाबाय एमटिएस आव नोंथांमोना स्टेटास नायदो एग्जाम सेन्टारखौ नायदो एग्जाम सिटि नायदो बेनिफ्राय बे आनजादा अनलाइन जागोन गुवाहाटीआव थांनानै नोंथांमोना हैनांगोन बेखायनो गाव गावनि आइडिखौ होदो आरो बावदोंब्ला नोंथांमोना गाव गावनि नामजोंबो बार्थडे होनानै बेयाव नायनो हायो बेखायनो नायदो बेनिफ्राय एग्जाम सिटि एग्जाम सेन्टारा गासैबो मोनगोन एग्जाम डेनि सानब्रै सिगांल' एडमिटखौ नोंथांमोना बेनो जाबाय डाउनलड खालामनानै नोंथांमोना लानो हागोन अके नाथाय एग्जाम सिटि एग्जाम सेन्टारखौ नोंथांमोना बेयाव एडभान्स नायनानै थानो हागोन बिनि सायाव सिलेबास भिडिअ फैगोन नेक्स्ट लेभेलाव दा फैबाय आसाम पुलिस मानोना गोबां बोसोर सिगांनिफ्रायनो गोबांथार माने प्रेक्टिस खालामगासिनो दङ फाइनालि अफिशियेल नोटिसआ रिलिज जाबाय आरो बेयाव गोबांथार माने पोस्टार दङ जों बेखौ नायगोन जाहाथे नोंथांमोना बयबो क्लियार जायो प्लास एक्स एनडिबि केडार्स नोंथांमोनाबो फिजिकल टेस्टखौ बेयाव एडमिटखौ चेक खालामनो हासिगोन जेब्ला रिलिज जायो दा फार्स्टनि पोस्टआ 1645 भेकेन्सिस बेनो जाबाय यूबी कनस्टेबल ओके बे जाबाय एचएस लेभेलनि साख्रि देन सेकेन्ड पोस्टआ जाबाय 2300 जाबाय एबी कनस्टेबल 10 पास लेभेलनि साख्रि प्लास सासे दङ एपिआरओ नोंथांमोना यूबी मोनदों एन्ड बेनिफ्राय नेक्स्टआ 114 भेकेन्सिस मोनदों बेनो जाबाय कनस्टेबल यूबी लेभेलाव प्लास बे जाबाय हिल्स ट्राइबनि केटेगरियाव गोग्लैगोन देन बेनिफ्राय नेक्स्ट लेभेलाव 58 दङ बे जाबाय बटमेन दङ एबा नोंथांमोना आसाम पुलिसाव जिनोखि मिथिगौ नावनि माखासे थायो बे लेभेलाव आरो 654 बे जाबाय नोंथांमोननि ड्राइभार कनस्टेबल गोबांथार मोजां पोस्ट ड्राइभारावबो ग्रेड 3 आव गोग्लैगोन सेलेरि सेम देन बेनिफ्राय 204 पोस्टआ जाबाय कनस्टेबल कमिउनिकेसनाव दङ आरो सानै जाबाय कनस्टेबल राइडाराव दङ आरो कनस्टेबल सानै मेसेन्जाराव दङ आरो कनस्टेबल सानै नोंथांमोना एपिआरओ मोनदों कार्पेन्टार मोनदों स' बेफोरबायदि मोजां पोस्ट दङ प्लास 262 बे जाबाय कमिउनिकेसन कनस्टेबलाव मोनबावबाय आरो साथाम दंबावो कनस्टेबल ड्राइभाराव 262 बेफोरबायदि गोबांथार रोखोमनि दङ आरो बेखौ नायदो 269 बो दङ नोंथांमोना बे कम्बाइन रिलिज जागोन स' बे कम्बाइन रिलिज जागोन ग्रेड 3 बो दं नालाय बेयाव नोंथांमोना खनसेनो बे होनाय पोस्टआ माने खनसेल' रिलिज जागोन आरो बेयावनो गाव गावबागाव पोस्टआ काट अफ लानानै साख्रि नोंथांमोना मोनगोन आरो अके स' बेखायनो फिजिकल टेस्टनि रेसआ जाबाय 3200 मिटार्स हौवाफोरा आरो हिन्जावफ्रा 1600 मिटार्सखौ नोंथांमोना मोनदों स' बिनि एडमिटआ नोंथांमोना 23 सेप्तेम्बर जानाय लोगो लोगो मोनसिगोन गासैबो पोस्टना एन्ड नोंथांमोना 3 अक्ट'बरनिफ्राय रिलिज जागायसिगोन आरो अके देन कामान्ड' एबि बेटेलियननिया दानो फैथ'नाय नङा एसआइआ फैथ'वा जेब्ला फैगोन आपडेटखौ मोनगोन दा बाथ्रा जाबाय नोंथांमोना दा बेयाव नोंथांमोननिया 20 सेन्टारावल' 20 सेन्टारावल' नोंथांमोना फिजिकल टेस्टखौ होनांगोन अके स' बेखायनो फिजिकल टेस्टखौ खाथि डिस्ट्रिक्टजोंहाय माने कम्बाइन खालामदों आरो नाथाय काट अफआ एक्सट्रा जिल्लायाव काट अफ थाङो बेखौ जों आसाम पुलिसाव मोनगासिनो दंखायो स' बेनिफ्राय नेक्स्टआव मोजां भिडिअ फैगोन काट अफ एनालाइज अब्लाबो बेयाव जास्ट कभार खालामगोन जाहाथे नोंथांमोना एसेब्लाबो आइडिया मोननो हायो दा जायखिजाया बयनिसिमबो अल द बेस्ट थाबाय मानोना गोबांथार फुल जसखा आसाम पुलिसाव खारनो दा प्रेक्टिसा गोबांथार माने मोजांनिफ्राय मोजां खालामगासिनो दङ नाथाय मोनसे बाथ्रा देग्लाय फिल्डआ चेन्ज जाबाय नालाय बेखायनो 200 मिटार्सबो दङ बेनिफ्राय 400 मिटार्सबो दङ जास्ट एग्जाम्पल अदालगुरिया चेन्ज जाबाय हमना ला अब्ला काट अफआ बेसेबां थांथावगौ बेनि सायाव जास्ट कभार खालामसै नेक्स्टआव फिल्डनि सायाव मोजां भिडिअ फैगोन नोंथांमोना मोननो हागोन यूबी पोस्टआव 32 33 कमन जाना दङ बेयाव कास्टखौ लायाखै नाथाय मेक्सिमाम 34 35 बेबायदि थांनो हागौ आरो माने जिल्ला लाना जिल्ला आरो अके स' जास्ट नोंथांमोना 30 प्लास खालामथारनांगोन अब्लासो चान्सआ दङ एबी पोस्टआव 52 53 लाथ'दों नाथाय बेनि बाराबा थांनो हागौ एबा खमबो थांनो हागौ बे सोनारगोन नेक्स्ट लेभेलाव जेब्ला फिजिकल टेस्टआ जागायगोन एनालाइज खालामनानै भिडिअ खालामबावगोन स' बेनिफ्राय ड्राइभार पोस्टआव हमना ला 31 नोंथांमोना 32 एपिआरआवबो सेम नोंथांमोना बेफोरबायदि मोनोबा नोंथांमोना माने सेफ जन दं आरो 31 निफ्राय मेक्सिमाम 33 बे जाबाय एपिआरअ आरो ड्राइभार लेभेलाव आरो अके स' बेखौ जों मोनथिबाय बेनिफ्राय गुबुन पोस्ट दंबावो जायखिजाया
हिन्जावफोराबो हमना ला 31 निफ्राय 32 बेबादि सिस्टेमाव लानो हायो UB पोस्टआव आरो बेयाव 51 निफ्राय 52 बेबादि लानो हायो आरो जास्ट एग्जाम्पल नाथाय जेब्ला फिजिकेल टेस्टआ जागायमारगोन अब्ला केन्डिडेट्स क्वालिफाइड जानायनि सायाव एनालाइज खालामनानै काट अफखौहाय दिहुननो सेस्था खालामगोन